हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओंख्रि संनायजों लोगोसे लोगोफोर नै दिंखिया भाजिसो आरोना लोगोफोर दिनै जेबो ओंख्रि गैया। मा ओंख्रि जागोन मा मागोन दिंखिया भाजि एवगासिनो आङो। ओमफ्राय दिंखियाजों दाउदै एवनोसै आरोना लोगोफोर। उपाय गैया सामफ्रामबो बहानिलाय मा ओंख्रि मोनजाबाय थानो। ओमफ्राय नै दाउदै दैसे दङ। ओमफ्राय नैबे बिथाङा जोंहा सासे ओंखाम जागासिनो आरोना। नै दाउदै दैसे एवनानै होबाय आङो। जानाया जि आथुर जायो। दाउदै दैसेजों बानलु थाइसेजों जाबाय। ओमफ्राय दा जाग्रो होनोसै। ओमफ्राय आं दा दिंखिया भाजि एवगासिनो नेनो हालानो। ओमफ्राय नै दा दिंखियायाव आङो दाउदैखौ होबाय आरोना। होनानै एवबाय मोनबाय नालाय होबाय। ओमफ्राय नै दा एवगासिनो मोनबायानो। ओमफ्राय गैया दिनैनि ओंख्रिया बेनो जेबो ओंख्रि गैया आरो। ओमफ्राय दालिफोरखौलाय बेसे जाबाय थानोना दा मोनसिगोन। ओमफ्राय नै लोगोफोर आङो दा जाखांनानै न' लिरखांनानै माने जिलापि लाबोदों बोरायानो। जिलापि निमकि ओमफ्राय जाबाय आरोना। न' लिरखांजोबना जादों। मानसियाबो गिसिसो नै। ओमफ्राय दा जानोसै आरो आङो। नै न'आबो गिसि रानाखै आरो। ओमफ्राय दा बिसनायाव जिरायबाय आङो। जिरायनानै नै जाबाय जि गोथावनो मेंनायजों ओंखामबो उखैनायजों फुंनिफ्रायनो रेस्ट गैखाया आरोना लोगोफोर। जि मेंखादों आरो। ओमफ्राय दा जाबाय नै ओंखाम उखैनानै जालाबायबा गोदै गोला नांथालाबायगोनसो नामा। ओमफ्राय नै दा जाबाय थाबाय। निमकिखौबो जानोसै खोमा होनो खरमा होनो खोमा। ओमफ्राय नै बेखौबो जाबाय। ओंखाम उखैनाय जे थाजिम मोनलायसिगोन आरो। ओमफ्राय नै इखिसो आरो बेहा बोरमा आदार होगासिनो। ओमफ्राय आं फट' लाखोमागासिनो आरोना। साबायखर मागासिनो आंखौ नुवाखै इयो। बोरमा माखाया ब्ले ब्ले गाबदों आरो आदार मोनजायैनि नै इदि हमना होलायदो आरो इयो। ओमफ्राय फारसेजों नै थास'बो रुनांबाय बनबो गैयामोन आरोना। ओमफ्राय उपाय गैया रुथारनांबाय। ओमफ्राय नै बाल्थिंसे दंबावयो थोआ लोगोफोर। माने मानै नालाय। ओमफ्राय जि साननैजोंनो रुनांगौ। एसेल'सो होबाय आङो। बुरजा होबाथ' सानसेबो थांनाय नङा खोमा। खान्थायाबो फिसाजों एकदमबारे थाबनो। ओमफ्राय दा गरमाव सेवखायो नालाय ओंखायनो एसेल' रुखायो आरो आं। मेंबाय लोगोफोर थास' रुनानै एकदमबारे जि गोलोमफ्रुजोब्बाय नै जि। ओमफ्राय नै आखायाबो मानबाय। ओइ नै दाबो मोनाखै आंनि थास'आ। ओमफ्राय नै बेहाबो मा नागिरना फैदों मोनजानायखाय माने मोनजायो नालाय खाथि फैदों। ओमफ्राय नै दाबो मोनाखै। ओमफ्राय मेंबाय आरो। जोंहानि सेन सिख्लाया दिनै माने ओंख्रि संनानै जाहोयनो आंखौ अमा बेदरजों मैथाजों। ओमफ्राय दा मालाय संनोसैनो रेडि खालामनोसैनो अमा बेदराबो। ओमफ्राय दा बिसो मिथिसिगौ आरो माजों संगोन। मैथाजों संनो होनदों। ओमफ्राय माबायदि सङो दिनै बिथांनि संनायखौ जानोसै आरो आङो। दै लोंनो ओमफ्राय मा दङ दिंखिया भाजि। आङो दिनै ओंखाम जादिया। खामानि मावनानै बिराद ओंखाम उखैदोंमोन। ओमफ्राय दहायनि जिलापिखौ जानानै ओंखाम उखैगाबाय। ओमफ्राय नै है मानो मेथाइ खाथियावलाय बिदि दोननांगौ जाखो मुगै सुगैलाय। नै ओमफ्राय हासबेन्ड ओंख्रि संनानै होबाय। अमा बेदरजों थाइगिरजों संलायनानै होबाय। ओमफ्राय ओंखामखौनो संनो रोंदियाना आङो लोगोफोर। ओरैबायदि बावनानै थाबाय माने ओंख्रिया मोनखांबाय नालाय एसे सानावनो संना होदो हासबेन्डआ। ओमफ्रायो ओंख्रिया मोनखांखाबाय नालाय ओंखामाबो मोनबाय होननानै ओंखाम खुरनो नागिरबाय। ओंखामानो गैया। ओमफ्राय जि नागिरलाबायबाय ओंखामा बोरो होनना दिनबाय। ओंखामनि माबाया थौआव खारखो होननाय। ओमफ्राय दाना नायबाय कुकारा जायगायावनो दं। ओमफ्राय नै संफिननांबाय आरोना लोगोफोर ओंखाम संग्रालासिनो मालाबाबो ओंख्रि संनानै दाथाखा आरोना। ओंखामखौ डाइरेक्ट सिगां संग्रोनांगौ नङाबा बावगारो आरो। ओंख्रिया मोनखांबाथाय ओंखामाबो मोनखांबाय होननानै सानो आङो। दिनैनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ मावला आरोना लोगोफोर।